जेब्लायबो बारि खनाजोंसो भिडिअ लानो मोजां मोनखासै स्रोद स्रोद ना खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय माखासे खौरां बिजोङावहाय जोंनिया दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु जों लोगोसे बर' साहित्य सभा लोगोसे आरो एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन जों लोगोसे एक्स बिएलटि आरो गुबुन गुबुन दल संगठन 16टा ना संगठनखौ लानानै दिनै खौसेथिनि बाथ्राखौ सावरायलायदों। खौसेथिया राजखान्थिया खौसे जायोब्लाथ' जों बर'नि थाखायनो मोजां मंगल कामना खालामो नङा होमबा खौसेथिखौ सोर लुबैया गासैबो बर' हारियानो लुबैयो आरो मोनसे खोथाया थिग बेबो नैबे मोनसे दाखालि हाग्रामा सारा जे बुंदोंमोन जे जों एज ए बर' जाथि हिसाबै खौसेयैनो दं रायजो राजाफ्रा खौसेयैनो दङ दाबो आरो उनावबो थालांगोन। दिनै राजखान्थियावसो माखासे थांखि बिथांखिफ्रासो गोरोबलाया बा मेनलि जायगाखौ लालायनानै गोरोबलाया नों उमुक जायगायाव गेलेदो नों उमुक जायगायाव गेलेदो बेखौ लालायनानै इउपिपिएलआ बेसेबां बियाबाव गेलेगोन आरो बिपिएफआ बेसेबां बियाबाव गेलेगोन नङा होनबा बेफोरबायदि आरो बेफोरावनो लालायनानैनो दाङाबाजि बा तर्क बितर्कआ जादलायो आरो लोगोसे खामानि मावनाय माविखौ लालायनानैनो जादलायबाय थायो। दा बाथ्राया खौसेथिनि बाथ्रायावहाय आं मोनसे खोथाखौ आं गोसोखांदों गोसोखांनाया ओरैबायदि जेब्ला एकर्ड जायोना एकर्ड जाखांनायनि उनावहाय बयबो गासैबो दैदेनगिरिफ्रा जायगायाव बा बिटिसिआव बा बर'लेण्डआव सफैजोबदोंमोन दिल्लीनिफ्राय फैनानै बयबो जेरैबायदि प्रमद बर'आबो गावनि थांखिखौ लानानै फोसावदिं खालामनायावहाय बा केम्पेइनाव बिजि जानानै थाबाय आरो लोगोसे गबिन्द चन्द्र बसुमतारी इउजि ब्रह्म बिथांमोना गासैबो दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि केम्पेइनाव बेस्थ' जाजोबनानै थाबाय। बिनि गेजेरावबो रन्जन दैमारि सारा गोरोबथा फार्म बिजनि बलामगुरियावहाय मोनसे एक्स एनडिएफबिखौ लालायनानै जयैनो सावरायलायदोंमोन। बावहाय गोबां फेक्सन एस ग्रुपनो डि ग्रुपनो आर ग्रुपनो पि ग्रुपनो लिडारफोरा गासैबो ज' जादलायजोबदोंमोन। ज' जादलायनायावहाय गावबा गावनि भुल बुजा बुजिफोरखौ सुद्रायलायनानै बावहाय बे मोनसे जथुमाया जानानैबो थांबाय आरो लोगोसे होमबाखालि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ दाना होनायबो जादों। तो बिनि उनावहाय लास्ट मोनसे रन्जन दैमारि सारनि थांखिमोन बियो जोंथ' ज' जाबाय एनडिएफबिफ्रा दिनै ज' जाफिनबाय खौसेथियावनो थाफिनबाय जयैनो जाफिनबाय अब्लानि समाव रन्जन दैमारि साराबो बुंदोंमोन जे जों दामानि केम्पेइनाव ओंखारथ'नो नाङा रावनिबो बिपिएफनियावबो ओंखारथ'नो नाङा इउपिपिएलनावबो ओंखारथ'नो नाङा जों थाथ'नि बा थाथ'नायनि बेफोरबायदिखौ सावरायलायनायबो जादोंमोन। तो बिनि उनावहाय आरोबाव मा जाबाय अदालगुरियाव मोनसे जथुमा लानो नागिरबाय एनडिएफबिआ रन्जन दैमारि सारनि लिडआवहाय दैदेननायावहाय किन्तु टारगेटआ बेनोमोन जे जों दिनै एनडिएफबिआ खौसे जानो हादोंबा रायजो राजानि खाथिराव बे एकर्डनि खाथिराव जों ज' जानो हादोंबा दिनै बिपिएफ आरो इउपिपिएल फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन दल संगठनफोरखौ लिंहरजोबनानै अदालगुरियाव जयैनो सावरायनानै मोनसे खौसेथिनि बाथ्राखौ बावहाय खौसे खालामनायनि दिनै बिपिएफआबो आलादा गेलेदो बिबो गेलेलायदो किन्तु
माखासे बियाब रानलायनानै गेलेनि बे टारगेटआव दङमोन नाथाय बावहाय मा जाहैखो उनावहाय रन्जन दैमारि सारखौ मिटिं खालामनानै ज' ओरैबायदि गेदारिं खालामनो नागिरदोंमोन सानजा संकसनिफ्राय सौदियासिम जिसिबां बर' रायजो राजाफोर फैयो खौसेथिनि बाथ्रा ज' जानायनि बाथ्रा बेफोरबायदि खालामनो नागिरदोंमोन नाथाय बावहाय मा खालामखो सोरनि मायाव खैसाराव गोग्लैखो रन्जन दैमारिया माबायदि नोजोर नांखो रन्जन दैमारि साराबो बे समाव बे दखानाव होनाय लेबु थेबु माबा माबि हाना दोननाय माबाफोरखौ बारा जायाना बिबोथ' बेफोरबायदिखौ बारा खातिर खालामाना बे आरोखि बबे नस्थ' चन्द्रआ फैनानै नांनानै होखो प्लट जियालावहाय दोनहरफिनबाय बे दिननिफ्रायनो खौसेथिनि बाथ्राखौ आं गोजान जागोन बा जोंनि बर'नि गेजेराव राजखान्थि दोलोफ्रा माब्लाबाबो खौसेथि जानाय नङा साननानै दं आंनि गोसो सिङाव नाथाय दिनैसिमबो जायाखै बै समाव रन्जन दैमारि सारा जुदि खौसेथिनि रायजो राजानि सिगाङाव जों ज' जाबाय होननानै आखाइ हमलाय होनायनि मोनसे थांखि लादोंमोन रन्जन दैमारि सारा नाथाय बे रन्जन दैमारिनि थांखिखौ बा सिमांखौ सोर सिफायनानै होखो जों बेखौथ' बुंनो थांला देखा देखिनो जों माखासे बिथिङाव नुनोबो मोनो इनडाइरेक्टलि बिनि आखाइ दं सोरबा सासे व्यक्तिनि आं दिनैनि दिनावहाय बुंथ'आ बा सानथाम सानब्रैसोनि उनाव आं बुंनानै थब्लंबो बुंनानै होगोन आं बेखिनि बाथ्राखौ नाथाय बेफोरबायदि खालामनांगौ मा दरखार दंमोन बै समाव जेला एकर्ड जादोंमोन दिनै फरायसा आफादा दिनै खौसेथिनि बाथ्रा बुंबाय थादों नंगौ जों खौसेथिखौ लुबैदों बर' साहित्य सभाया दिनै खौसेथिनि बाथ्रा बुंबाय थादों जेब्ला एकर्ड जादोंमोन रन्जन दैमारि सारा जथुमा खालामनो नागिरदोंमोन अब्लानि समाव खौसेथिनि होननानै बुङोब्ला एलार्जि जायोमोन जों सरखार दाखागोन जों माहाजोन जानांगौ जोंनि न'आव थाखा फैसाया थुम थुम सोनांगौ कयेकजन लिडारा बिदि सानदोंमोन नाथाय बिथांमोननि सिमाङा जाफुङाखै दा फिन बे बाथ्राया फैदों होननानै आं बुंगोन दिनै मानो खौसेथिनि बाथ्राखौ रायखांबाय थादों सोरनिबा अलखद समाव मानो गसङामोन दिनैसो सोरबा सासेया खैफोदाव थांनो नागिरदों हाखर सिङाव गोग्लैनो नागिरदों दैखर सिङाव हाबना थाहैनो नागिरदों नाथाय बिथांमोननि खैफोदाव नांगौ जादों रन्जन दैमारिया दिनै हाखराव गोग्लैनानै दं बिखौ दिनैहाय माबायदि लाबोनो हागोन बिनि मालाबाबो सिन्था खालामा रिफिखांमोना दिनै बेसेबां दैखर सिङाव दङ गोग्लैनानै दं दिनै बिथांमोनखौ लाबोनायनि मालाबाबो सानफेरा बिथांमोननि खोथाखौ मालाबाबो सिन्था खालामफेरा एनडिएफबि होननानै बुङोब्लानो दा दे खौसेथिनि बाथ्रायाव दे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि माखासे दैदेनगिरिफोर दङ दिनै बिथांमोना माबायदि जिरायना थानो हाखो लाजिनाय मोनाखै जेब्ला रन्जन दैमारिया अब्लानि समाव खौसेथिनि बाथ्रा बुंदोंमोन आं हले सिदा सिदि बुंगोन बावहाय सोरबाया रागा जोंनानै बा दुखु मोननानैबो लाब गैया खुला खुलि बाथ्रा अदालगुरियाव खालामनो नागिरदोंमोन बिनि फारसे जेबो सानफेराखै दा जोङो बर' जाथि हिसाबै जेला दिलीप सयकियाजों बुंजायो मानि बिथांमोननावलाय बर' हारिनावलाय बे गुवाहाटि बायदियाव लानो हायो जोंनि बे जायगानिनो मानसिफ्रा मानो बिटिसिआव हाखौ ट्रान्सफार जाया गुबुननि नामावहाय बेखौ आरो 6 सिडुल आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्राखौ मानो बुंजानो गोनां जाखो सोरबा सासेयानोथ' बुंदोंमोन ना दिनै हारसाया हारसाखा अखमियाया अखमियाखा माब्लाबाबो नों बर'नि फारसे मोजां सिन्था खालामा बर' राव रायज्लायनायनि अनगायै बे हारसाया हारसाखा गुबुना गुबुनखा सिदा नोंनि बे बांगाल जुंगाल हारसा दास कलिता बेफोरो नों बर'नि माब्लाबा मोजां सिन्था खालामगोन थैनोबो खालामा नों बर'खौ माब्रै अलखदाव खोख्लैगोन बेखौसो नायबाय थादों दा जोंना मा सोरबा सासे बामोन गुस्थिनि मानसिनि आफाखि जाहैदोंमोन बै समाव
बै समाव आफाखि जानानै बिनानैबो होदोंमोन देरहाहोदोंबो बै बामोन गुस्थिजों दा मानो बर' जाथिया नन ट्राइबेलफोरनि हाया दिनै जोंनि नन ट्राइबेलनाव मानो ट्रान्सफार जाया आरो 6 सिडिउलनि बाथ्रा बुंदों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्राखौ बुंजादों लाजिनाय मोनाखै दुखुनांथावना तो गोलाव बाथ्रा बुंबाय दिनै खौसेथिनि बाथ्रायावहाय बेखिनि बाथ्राया ओंखारदों जेब्ला रन्जन दैमारि सारा आं फिन बुंबावगोन खौसेथिनि बाथ्रा ज' खालामनो नागिरदोंमोन सोरबा बिपिएफआनो होन सोरबा इउपिपिएलआनो होन सोरबा एबसुआनो होन सोरबा बर' साहित्य सभायानो होन सोरबा ट्राइबेल संघआनो होन बा माबा माबि XYZ जों बर'नि दल संगठनफोरा दिनैसिम 100टासिमहा दङदां फिसानो बिराद दल संगठन दं बिराद दङ नाथाय बिथांमोनखौबो लिंहरा फिसानिफ्रायनोथ' लिंहरजोबनांगौ दिनै 16थाल' दल संगठन दङ होनबाथ' जायाना सोरबा दिनै दल संगठन फिसा दङ दिनै बै फिसाफोरखौबो लिंनांगौ थ' आं बेखौनोल' बुंगोन ओरैनो खुगायाव खौसेथि बुंनानै लाब गैया जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर जायफ्रा जियालाव दङ जायफ्रा माबा खालामनानै दिनैसिम दुखु दाहा लानानै दङ नंगौ दिनै बिथांमोना कनभिक्टेड जानानै दङ थेवबो खौसेथिनि नामावहाय बिथांमोनखौ लाबोनानै बिथांमोनखौबो सावरायनांगौ जेरैबायदि एकर्डनि नामावहाय लाना थांदोंमोन सानसेनि थाखाय सानथाम सानब्रैनि थाखाय सागान होनो थाखाय लाना थांदोंमोन बेफोरबायदियावबो आगभाग लाहोनांगौ ओरैनो खुगायाव खौसेथि लाब गैया जाया दिनैहाय सोरबाया आं जा नुहुरदों मा नुवाखैलै खौसेथिनि नामावहाय जेब्ला एनडिएफबिआ हाग्रायाव थाना नांबाय थादोंमोन अब्लानि समाव बिएलटि बा नैबे बिपिएफ गुबुन दल संगठनखौ लादलायनानै बेसेबांबा गिदिर सावरायलायदोंमोन माबा मोनसे गुबुन मोनसे दल संगठन आफाद दादलायनानै होदोंमोन बिएनसि ना माबा बेफोरबायदि मोनसे आफाद दानानै होदोंमोन बिएनसि ना माबा मोनसे मा जाखो दिनै जेबोआनो गैया जोबनानैबो थांबाय दा बावहायथ' खोनानो मोननायाव सोरबा दल संगठना बाहागखौनो लायाखै उमुक सेलेनो होननानै दा बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनैहाय थुब्लावनो खौसेथिनि बाथ्राखौ रायलायफैदों राजखान्थियाव आंनि सिन्ताधारा आंनि साननाय आंनि बुजिनाय आंनि मोनथिनायाव जायोबा मोजां आरो खिन्थु जा नुहुरनाय आंनि साननायावसो दै आंनि बेक्तिगत राव बियो खौसेथि जागोनखौ आं नुहुराखै खारन जेरैबायदि अर सावलायो ना बेफोरबायदि आरोखि थिग हाग्रामा महिलारि सारा दाखालि बुंखादों नों 20टा आं 20टा रानलायनानै गेलेगोन बास नोंबो आगानसे होनांगोन आंबो आगानसे आग बारायनांगोन अब्लासो खौसेथिया जानानै फैगोन ओरैनो सोरबा दल संगठन फिसा माबाफोरजों ओरैनो सावरायलायबाय थानानै प्रेस मिट होलायबाय थानानै जेबो लाब गैया ओंखायनो खौसेथिनि नामाव आवगायनांगोन ओरैनो प्रेस मिटनो माबा माबि होलायबाय थानानै लाब गैया थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि